हेलो फ्रेंड्स, गोजोन मोनाबिलिनि बयनोबो गाहाम हामलायनायखौ हरबाय आरो नोंथांमोननि सेराव मोननैसो गोनांथार बर' रादाब लाबोबाय। अन्नानै जोबजासे नायलांदो आरो लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। गिबि रादाबाव दं, मोनसे लाजिथाव आरो दुखुनांथाव जाथाया क'क्राझाराव जादों। सासे जुनार आखुनि बिमाया गावनि 3-4 दाननि गोरबोआव थानाय गथ'खौ क'क्राझार चन्द्रपारा बनारगाव थांग्रा लामायाव फासलिकआव सोना बोनथेनानै आद्रियै गालांदों। खौरांनि बायदिब्ला गथ'आ दा थैबाय आरो बे गथ'आ सोरनि, मा हारिनि, बबेनि दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बेराफारसेथिं बे मुगैथाव जाथायखौ सोद्रोम समाजा निन्दा खालामदों। जा समाव रोजा रोजा सुबुंफोरा गथ'नि आंखाल जादों, बे समाव गथ'खौ बेबायदि आद्रि खालामनानै गालांनाय आरो फोथैनायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा दायनिगिरिखौ हमनो थाखाय खुंथायखौ गोख्रों खावलायनायजों लोगोसे बे जाथायखौ गोख्रों निन्दा होदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ अक्सिजेन बानायगिरिफोरजों सावरायमेल जुथुमदों। कर'नानि नैथि दोहौ गोसारबाय थानायनि गेजेरावनो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दिनै शुक्रबारखालि अक्सिजेन बानायगिरिफोरजों सावरायमेल जुथुमदों। बिथाङा भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों अक्सिजेन बानायगिरिफोरजों रायजोफोराव अक्सिजेन आंखाल जानायनि सायाव सावरायो। बे सावरायमेलाव रिलायेन्स इन्डास्ट्रिज लिमिटेडनि मासिगिरि मुकेश आम्बानी, एयार वाटार जामशेदपुरनि एमडी नरिय शिपुआ, जिन्दल स्टिल एन्ड पावारनि नवीन जिन्दल, एनअएलनि राजेश कुमार श्रफ, लेन्डेनि एम बेनार्जी, जेएसडब्लिउनि सज्जन जिन्दल, सेलनि मासिगिरि समा मण्डल, एएमएनएसनि दिलीप उमेन आरो इनसनि सिद्धार्थ जैनआ बाहागो लायो। गाहाय मन्त्रि बिथाङा मोनफ्रोमबो रायजोफोरखौ जयै खामानि मावनो खावलायनायजों लोगोसे गोनांथिफोरखौ सुफुंनायाव मदद खालामलायनो खावलायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिजनीआव स्वामी विवेकानन्दनि मुसुखा बेखेवदों। बे हाबाफारियाव BTRनि EM अरुप कुमार देआ बाहागो लादों। बिथाङा बाहागो लानानै गोबां बेसेन गोसा बिबुंसार होदों। महाजोत जथाय दोलो कंग्रेस AUDF BPFआ आसामाव सरकार दागोन। बे बाथ्राखौ दिनै BTCनि बारग' डेपुटि चिफ काम्पा बरगयारिआ बुंदों। बिथाङा बुंबावदों, BTRनि 12 मासियावबो BPFआ देरहासार जागोन होनना। लोगोसे बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावदों दि BTRनि UPPL BJP सरकारा अबैध एबा गनायथाव नङा होननानै अजद होदों। आरो खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुंदों दि BTCआव रायजो राजाफोरा BPFनि सरकारखौसो लुबैयो, UPPLनि सरकारखौ रावबो लुबैया होननानै बिथाङा बुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। नगाव जिल्लायाव मोनसे ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय जादों। 12 बोसोर बैसोनि खामानि मावग्रा कार्बि हिन्जावसाखौ न'नि बिगोमाया सावनानै बुथारदों। हिन्जावसाया कार्बि हारिनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सायाव दासिम पुलिसआ 2 सुबुंखौ खाबाय। मिथिहोनाय बायदिब्ला 12 बोसोर बैसोनि हिन्जावसाया खामानि मावग्रा न'नि बिगोमानियाव थाब न'आव थांनो थाखाय गनायथि बिदोंमोन। नाथाय बे खोथायाव गनायालासिनो रहायाव थानाय बिगोमाया हिन्जावसाखौ बुथारनायनि उनाव केरासिन लुनानै सावनानै होयो होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया 22 एप्रिल बृहस्पतिबारखालि 2 रिंगासोआव जादोंमोन। अदेबानि पुलिसनि नायबिजिरनायाव सोराङाव फैयो बे जाथाया। जिउ गोमानाय 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो रहानि बे न'नि बिगोमानि न'आव खामानि मावग्रा महरै खामानि मावगासिनो दंमोन। नगाव पुलिसआ दासान्दि जाथायनि सायाव फास्ट ट्रेकआव नायबिजिरगासिनो दं। गिबियावनो न'नि बिगोमाया हिन्जावसाया गावखौनो फोथैना लादों होननानै फोरमायदोंमोन। नाथाय पुलिस DG भास्कर जयति महन्तआ टुइटनि गेजेरजों फोरमायोदि नायबिजिरनायनि जागायजेननायाव मिथिनो मोननाय जादों दि गिबियावनो बुथारनाय जादों आरो बिनि उनाव सावना होनाय जादों होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो कमेन्ट खालाम आरो जेसेबां हायो शेयार खालाम। लोगोसे नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' SM आपडेट चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।